Hello guys, welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव दिनै खेबसे फिन बरायनाय जालायबाय। to नोंथांमोन आं नै माबा फ्लिपकार्टनिफ्राय अनलाइन खालामनानै शेयार खालामनो सानबाय गाइस। मैया नायखांखाबायमोन आं ओमफ्राय नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै लाना फैबाय गाइस। आं माबा बानायदों अर्डार नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै गाइस मैया खालामखादों नालाय गाइस, मैया खेवखाबाय आं नै खेवनाया नै ओमफ्राय सिङाव मा दं नायबानो जाबाय गाइस। guys माबा खालामदों आरो आं ना रिं लाइट माबा खालामनो रिल्स बानायनो नोंथांमोना नुबाय थासिगोन रिल्स आंनाव गाइस। बेयो जाहैबाय स्टेन्ड गाइस, स्टेन्डआ गोलाव जायो आरो ना इयो एसे गोलाव जायो ओमफ्राय नैयाव नै गोलाव जायो ओमफ्राय गाइस दामा माबा लादो आरो ना 850 लादो 845 लादो गाइसमोन। नै ओमफ्राय ओरै बानाय जायो आरो ना दोनजाग्रा फर जायो ओरै बहायग्रा आरो ना गाइस। मोजाङानो प्रडाक्टआ। ओमफ्राय ओरै खालामना दोनफिननो हाबाय। ओमफ्राय लाइट दंबावो गाइस। ओमफ्राय केबल मोनफादो इयाव सोग्रा नै माबा मबाइल हायथाग्रा। ओमफ्राय DSLR होनदो गाइस, DSLRबो लागायजायो आरो ना इयाव। ओमफ्राय नै लाइटआ गाइस मोनबेसे जोङो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8टा जोङो गाइस लाइटआ 8टा बेलेग बेलेग गाइस लाइटआ बेनोमोन गाइस। ओमफ्राय गैला। भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाम आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय गाइसमोन। गाइस नै लाइटआ माबायदि नोंथांमोना नायनो हागोन दे। नै बेयाव पावार बटम दं ओमफ्राय बेयाव सेरबानो जोङो आरो ना नै बिदि जोङो नुदोंना गाइस। ओमफ्राय चेन्जबो बानायजायो आरो ना खमायनो बायनाय फिसा जालांबाय। ओमफ्राय बे प्लास बटमाव होबा माबायो आरो ना बांसिन जायो आरो ना पावारा नै गाइस। ओमफ्राय कालारखौबो चेन्ज खालामजायो नै गाइस। ये बेलेग कालार येल्ल' केमेरा मोजां नुवाखै। ओमफ्राय बेलेग कालार नै गाइस। ओमफ्राय बेलेग ओमफ्राय बे बेलेग गाइस नै ओमफ्राय बेलेग नैबो बेलेग गाइस। ओमफ्राय नै फ्लिपबो जों होयो आरो ना थुहाबना लानांगौ गाइस। नै केमेरायाव नुवाखै माथो गाइस बिदि आरो ना। गाइस मोजाङानो प्रडाक्टआ। ओमफ्राय आङो बिनि थाखाय बेनोमोन दिनै भिडिअ आनबक्सिं जालायबाय आरो ना गाइस। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबानो जाबाय। दिनैनि थाखाय बाय बाय गाइस। I should fuck her in the Benz.